चेम्बाराव फैदो। सोंनाय जाबाय सार। जेबो लक्षणखौनो एसे गोब्राब। सार, बेनि अनगायै गुबुन गोजानाव थांनानै मोजां स्पेसियलिस्ट डक्टरनो देखायहैनो हागोन नामा? निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। एसे गोब्राब। रन्जित, नों मा सानखो? रन्जित, बेयाव सोंनांगौ आरो बुंनांगौ मा दं? डक्टर बुंनाय बाथ्राया सैथो। नों माब्लाबाबो गथ' बानायनो रोंनाय नङा। डक्टराथ' मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना, गोजानाव थांनानै मोजां स्पेसियलिस्ट डक्टरनो दिन्थिहैनायनो। डक्टरनि बाथ्राखौ दोन। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो, गोजानब्लाबो खाथिब्लाबो बे डक्टरानो डक्टर, रावबो इसोर नङा। अब्लाबो गोसो मोनस्रा मोनस्रा खेबसे दिन्थिहैनाय जागोन नामा? आंहा बेबायदि गोजानाव थांनो समबो गैया आरो एसेबां रांबो गैया। हायोब्ला नों नोमा नोम्फा आरो नोंनाव बिना लाय। जुगु दाउथु गाबदों। दै थान्दा बरफ बायदि माबा बिबुआसो थनथ्रदला हैजोब। बेबादिनो ख्लेब ख्लेब जंखायो बेखौ बाथाय। बुजिबाय आं। गावब्रेंआ बेबायदि जंखायनाय मानि बियो नोंखौ सिरि सिरि गोसो थोखोमानानै दंब्रा जाम्बा। गोसोथोनायखायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नायैया। माबा हनै बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै आदै। जोंबायदि नांगोल फासिखौ नाङानो, मालाय लेखा गोरोंसो नांगौनो। जाम्बा, बेखौनो बुद्धि गैया जाबाय। बुद्धिखौ दोनथ'नानै एसे खायदा बोरायफोर दंब्रा फोरोंदोब्रा आदै। आया मादै गोनाङावनो। मोरोनाखौ।
ओमफ्राय मा बै मानसिखौ नायहरनायसै हो बबे बै ब्लु सार्ट गाननायानोथ' बै मानसिया जोंखौ दहायनिफ्रायनो नायहरगासिनो दं। बैखौ आंबो नुगासिनो दङ यार। थौलाय जोंनो माबा खामानियाव फैयो नामा? औ नोंथांखौ माबा जोबोद सिन्थायाव थानाय बायदि। नोंथांहा माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला गोनो गोथो खालामालासे जोंखौ बुं लोगो साननानै। जायनि खाथियाव आंसो थांनो सानदोंमोन बिसोरनो आंनि खाथियाव साफिग्रोबाय। जों नोंथांजों जिरायफानो हागोन नामा? जिराय गमामायैनो दङ। साननो थाङोब्ला समस्याया जोबोद गिदिर। समस्याया हाजार गिदिरानो जाया मानो जोंनि गोराया मुसुरगासिनो सल्भ खालामगोन। गोरा? औ सोर गोरा? ड्रागन। ड्रागन? बे ड्रागना जायखिजाया खामानियानो जाया मानो मानसि खावनायनिफ्राय बुथारनायसिम मावनो थियारि। बुं नों आंनाव मा खामानि लाना फैदों? गोरा, आं आंनि हिन्जावखौ गारनो थिरां लाबाय। जाहोना? आंनि हिन्जाव निलिमाया सांग्रेमा, गथ' बानो रोङा। आं मा खालामनांगोन? गोरा, आं खुनु कर्ट कासारियाव थांनानै डिभर्सबो लानो सानाखै। आं कर्ट कासारिजों जेबो सोमोन्दोबो लाखिनो लुगैयाखै। आं बर' समाजनि नेम बायदि फाथैलाइ बिसिनायखौसो खालामनो सानदों। आंबो बेखौनो लुबैदों। मानोना जोंनि खामानियानो पुलिसनि जेसेबां गोजान थानो हायो एसेबां मोजां। पुलिसा मोदोमोब्ला गासिबो खतम। गोरा, आङो गोख्रैनो बर' समाजनि आफादगिरिनाव थांनानै फाथैलाइ बिसिनायनि साब्रिखौ हैनोसै। नोंथाङा सिगि सग' जेरैब्लाबो बे खामानिखौ जाफुंहोथारनांगोन। बेथ' आंनि थाखाय जेबो खामानियानो नङा। नाथाय नों बे खामानिनि थाखाय 50,000 रां होनांगोन। राजि? राजि। नै निलिमा बिफा, आं दिनै माबा फिसा निलिमाखौसो मारुथि गाखोलायनानै फैनाय सिमां नुदोंहाय। खालि बिदि हेबनायल'। ओंखारलांदों बिनिफ्रायनो थाखो बहा जाखो गोदाव सोराव जानांबाय बियो। आंखौ दाहमथा, आं जेबो जायाखै। आंखौ हंगार। माब्लानिफ्राय एसेबां ओंख्रि जानो सांग्रेमा हिनजाव? रन्जित, नों मा बुंनो गोसो बुं। आं जेबो गाज्रि मोना। बेनो आंनि खाफाल, इसोरनि हरनाय दान। खुगायाल' दावमैना, नाथाय आंनि नांगौखौ होनो हाया। पानजि हिनजाव। रन्जित, दहाय नंथारै रावजों आंनि गोरलै बिखायाव बिसनि बेगर दाफो। पाप नांगोन। पाप? पाप?
आंनाव फाब नांनो ना नोंनाव नांनो खोनासं नों दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलां नोंनि मोखां नायनायानो आंनि थाखाय फाब रन्जित नों बांद्राय फेबाय एसे थाल ला रन्जित आं सान्दों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो बेथ' मोजां बाथ्रा रन्जित नों बे सनानि खाबुखौ नागारोब्ला नों बावदासो जागोन रन्जित मा नों मा सानखो नों मा बुंदोंमोनलाय आं बुंदों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो थां थां That's a good wife रां मोनब्ला आं नोंखौ सिलिगुरि नङाब्ला कचबिहाराव लांनानै सासे मोजां डक्टरनाव दिन्थिहैगोन अके निलिमा आइ गोसोखौ लोरबां दाखालाम फिसा इसोर दङ ना मोजां गाज्रि गासिबो बिनो बिजिरगोन रावबो जानो लुबैनानै जाया मिथिंगानि नेम बायदियै जेरै साननि उनाव हर हरनि उनाव सान जायो थिग बिदिनो सुबुंनि जिउआवबो घड़ी सु बायदि अराय गिदिंबाय थायो नैबेयाव 50,000 दं रायजानायावनो सुबिदा थांसै साबायखर फिसा नों नङामोनब्ला आं दिनै लामा आन्दायबायमोन रिन्दाव आफा थां नोंना नावखौ मटर लामासिम दोनलांदो आफा थांदो आइ मा लानांगौ लानानै ओंखारदो दे दागाबसै आइ हामबायसै खेबसे चेकआप खालामहैजानायनि थिरां लादों बे सनानि खाबुखौ जों नागारनो नाङा आं बे मानसिखौ लानानै सिलिगुरियाव थांनांगौ बेनि उनाव मा खालामनांगौ बेनि राहाया आंनाव दंसै बुजिबायथ' जागोन बस बिथाङा रन्जित बाबु प्रब्लेमा मा बेनि थाखाय नोंथाङा काउन्टाराव 50,000 रां डिप'जिट खालामनांगोन जागोन डक्टर साहब नार्स सार पेशेन्टखौ चेकआप रुमाव लानानै थांदो